दिनै दुखुनि सान मैयानि बेलासि समावहाय जोंनि बिटिसिनि एसेमब्लिनि लेङाइ बुंथिगिरि डेपुटि स्पिकार मानाव गेदेर बिजिरगोरा बिथाङा गावखौनो फोजोबनानै लादों। जोबोद दुखुनि बाथ्रा आरो दिनैनि दिनावहाय बिथांनि न'खरनि सुबुंफोरनिसिम गोसो गोरबोनि दुखु फोरमायनायखौ आं फोरमायहरदों। बिथां रुंसारि जानायाव दिनै बिटिसिनि जे राजनितिक बे गोबां खहा जादों। दिनैहाय बिथाङा सासे राजनितिक दैदेनगिरिल' नङामोन। थांनाय एबसुनि आन्दलन बिएलटिनि आन्दलन बे समाव बिथाङा सासे राफोद दैदेनगिरिमोन आरो बिथाङा खेबथाम दिनै इलेक्सन गेलेनानै देरहासार जादों आरो बिथाङा बिपिएफनि सरकारावबो इएम जादोंमोन। थांनाय बाराव बिथाङा एमसिएलए हिसाबै थादोंमोन आरो बेवहाय बिथाङा डेपुटि स्पिकार हिसाबै बिबान सामलायनो खाबु मोनदोंमोन। नाथाय बिथाङा जे गावखौ हथात करि मा साननानै फोजोबनानै लाखो बे मोनसे रहस्य जानानै थाबाय। जेखि जाया मानो बिथांनि रुंसारि जानायाव बर' हारिया दिनै सुख'नो हायै खहा जादों। बेबादि सासे राफोद दैदेनगिरि भाइब्रेन्ट पलिटिसियान दिनै माने सासे बर' दैदेनगिरि जों खहा जानांबाय गोमानांबाय। बिनि थाखाय जोङो सुख'नो हायै मोनसे खुगायाव बुंनो बाथ्रा गैयै मोनसे जानानै फैदों। जेखि जाया मानो बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों बेखौ अबंगसायनाव आर'ज गाबदों। बिथाङा जोंखौ नाहरथों आरो बिथांबादि सासे राफोद दैदेनगिरि जाहाथे बयबो जानो हायो। इयुन जोलैया जाहाथे बिथांनि आदर्शखौ जोङो मानिनानै सोलिनो हायो। बिनि थाखाय आं जोंनि इयुन जोलै बिथांमोनखौबो खावलायगोन। बे रिजनखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। बिथाङा अनजालि बिसि दंमोन, फिसाजो दंमोन आरो बिथाङा गावबो सासे पलिटिसियानमोन। दा बेवहाय मा जादों बेखौ दाबो बुंस'नो हाया। दिनै हयथ' बेखौ मेजिस्ट्रियेल इनकुवेरिफोर खालामनायनि बेब'स्थाफोर दङ। दा बेखौ दिनै प्रसासन हिसाबै खालामगोन। बिथांमोना बे रहस्यखौ उनाव फोरमायहैगोन। जिहेतु दिनै सासे दिनै डेपुटि स्पिकार दिनै बेखौ जोंनि एसेमब्लियाव सनमान होनांगौ बे दायित्व दङ। ओंखायनो बिथांनि गोथै देहाखौ दिनैहाय बिटिसि एसेमब्लियाव लाबोगोन। दसे उनावहाय जों बिथांखौ जोङो सरकारि भाबै जेबादि सनमान होनांगौ बेखौ होनाय जागोन आरो जोंनि बिपिएफ पार्टिनिफ्रायबो होगोन, बिजेपिनिफ्रायबो होगोन। समग्र बिटिसि बासिया दिनै बिथांखौ दिनै सनमान खालामगोन, दिनै बिथांखौ श्रद्धा जानायगोन। दा आं खावलायगोन बिथांनि आत्माया जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों आरो जोंखौ अरायसम अनसायहरगोन। बेखौ जोङो सरकारि भाबै जेबादि सनमान होनांगौ बेखौ होनाय जागोन आरो जोंनि बिपिएफ पार्टिनिफ्रायबो होगोन, बिजेपिनिफ्रायबो होगोन। समग्र बिटिसि बासिया दिनै बिथांखौ दिनै सनमान खालामगोन, दिनै बिथांखौ श्रद्धा जानायगोन। दा आं खावलायगोन बिथांनि आत्माया जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों आरो जोंखौ अरायसम अनसायहरगोन।